हेलौ लोगोफोर बरायलायबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ'आव आङो नोंथांमोननो मोनसे गोदान आपडेट लानानै फैदों। बे जाहैबाय आधार कार्ड। नोंथांमोनना जुदि आधार कार्डआ जुदि गोरोन्थि दङब्ला बा नोंथांमोननि आधार कार्डआ जुदि भुल दङब्ला नोंथांमोना थाबैनो बेखौ कारेक्सन खालामनानै ला। बेखौ UIDAI निफ्राय फोसावनाय जादों। जायखिजाया सेप्तेम्बरनि 14 तारिखसिम बेयो लास्ट डेट। बेखौ नोंथांमोना नोंथांनि नामा भुल गोरोन्थि दङब्ला नैबे 14 तारिख सेप्तेम्बरनि सिगां नोंथांमोना बेखौ अनलाइनाव थांनानै आपडेट खालामनानै लादो। बेयो 14 तारिख सेप्तेम्बरनि लास्ट उनाव नोंथाङा उसुबिदा जानो हानाय आधार सेवा केन्द्रआव थांनानै नोंथाङा अनलाइनाव बेखौ आपडेट खालाम। बे आपडेट खालामनायाव खिन्थु नोंथांमोना 50 रां होनो नांगोन। जाय CSC सेन्टार जा आधार सेवा केन्द्रआनो जा नोंथांमोना 50 राङै होनो नांगोन। आरो सेप्तेम्बरनि उनाव नोंथांमोना उसुबिदायाव गोलैनो हानाय नोंथांमोननि डेट अफ बार्थ नाम जिखुनु समस्यानि थाखाय नोंथांमोना बे आपडेटखौ खालामनानै लाबोनो जाबाय। सेप्तेम्बरनि 14 तारिखसिम बे समा लास्ट डेट। बे आं बुंनाय नङा, बे UID निफ्राय फोसावनाय। नोंथांमोना गोख्रैनो थांनानै CSC सेन्टाराव बा नोंथांमोननि अनलाइन सेन्टाराव थांनानै बेखौ आपडेट खालामहैथां। नङाब्ला नोंथांमोननि बे मोनसे नाम भुलनि थाखायनो जोङो उसुबिदायाव गोलैबाय थानो गोनां जायो बा किसुमान खामानिखौ जों मावनो हाया। बेनि थाखाय नोंथांमोना गोख्रै थांनानै नोंथांमोना आपडेटखौ खालामहैबानो जाबाय। बेखिनि आपडेटखौनो आं नोंथांमोननि गेजेराव लानानै फैबाय। आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव जुदि गोदानब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम। लोगोसे नोंथांमोना जुदि पेजाव नायदोंब्ला फेसबुक पेजखौ फल' खालाम। लोगोसे लाइक खालामनानै शेयार खालाम। बिदिनो नोंथांमोन बायदि गुबुनाबो बे आपडेटखौ मोनथियो, जाहाथे बिथांमोनाबो आधारनि सोमोन्दै जायफोरा भुगिनानै दङमोन आधारनि जि कारेक्सन नङा बेनि थाखाय जुदि भुगिनानै दंमोन बिथांमोनाबो जाहाथे बे भुगिनायनिफ्राय गोजानाव जायो। बेनि थाखाय नोंथांमोनाबो शेयार खालामना हो, जाहाथे बिथांमोनाबो बेनिफ्राय गोजानाव थाना कारेक्सन खालामनानै लानो हायो। आरो बिथांमोनाबो आपडेटखौ गोदान आपडेटखौ बिथांमोनाबो बिदि नटिफिकेसन हिसाबै मोनबाय थायो। बेनि थाखाय नोंथांमोनखौ गुरै खावलायहरबाय, चेनेलाव जुदि फार्स्ट गोदान फैदोंबा चेनेलखौबो इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। आं बिदिनो नोंथांमोननो गोदान आपडेट हिसाबै लानानै फैगोन। बे फोसावथाया जाबाय UID निफ्रायनो होनाय। बे वेबसाइट पर्टेलाव थांनानै नोंथांमोना www.adhar.gov.in आव नोंथांमोना बे वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना लगइन खालामनानै बे आपडेटखौ खालामनो हागोन। बेखौ नोंथांमोना CSC सेन्टार एबा आधार सेन्टाराव थांनानै खालाम। बेखौ नों आं बायदि सुबुंनियाव सेन्टार नङाबा हानाय नङा। आरो बे खालामनायाव 50 रां लानाय जागोन। बेखौ नोंथांमोननि गेजेराव फोसावनाय जाबाय। जाहाथे भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय।